मानि थाखाय जादोंमोन जे जोङो जे खोनाबाय थादोंमोन दि NDFनि सुक्ति होननानैहाय दिनै हारिनि थाखाय नांनानै जाथिनि थाखाय नांनानै जों साफ्रोमबो बर' समाजनि थाखाय नांनानै दिनै बिसोरो दावराव दावसि अभारद्राय जानायखाय सरकारा दिनै सुक्ति खालामबाय इसोरनि थाखाय खालामदों होननानै जों मिथियो आरो जे दिनखालि जोङो सुक्ति खालामनाय खोनादों दिनखालि ओरैबायदि खुसि न'खरफ्रामबो जोङो बर' न'खरानो खुसिजों मानि थाखाय जे जोंना आमुखि जोंना बाबाया जोंना गुमैया जोंना आदाया उदां जासिगोन नङा होमबा रुजु रुमु संसार मोनजासिगोन दिनैहाय नाथाय उनाव खोनाबायदि आसुरित शक्ड बा सुक्ति खालामनाय जाखो नोंगौ जोंनाव एसेबांखिनि नलेज गैया बेफोरनि सोमोन्दै जों मोनो मानो होनबा जों पलिटिशियानबो नङा बा जोङो सासे लयारबो नङा बा जोङो सासे बिदि जाजगिरि बा उकिल बा बिदिबो नङा जोङो नङा होमबा स' बेखौ दोनथ' स' नोंथांमोना आंनो बेखौल' खोन्थादि जे दिनैयो मानो NDFखौ सासेबो बख'नो हायाखै बिनि जाहोनखौ खोन्था मा दायनि थाखाय मा जाहोननि थाखाय मा रिजननि थाखाय जे बिसोरखौ बख'नो हायाखै स' आंनि सोंथिया बेनोदि दिनैसिम मानो गला मानो बख'नो हाला एसेबां फोथायनानै बेसेबांबा गावनिसाय बांसिन फोथायदोंमोन दि बख'सिगोन होननानै आं डाइरेक्ट होनबाय सरकारखौनो आं बख'गोन होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय दिनै मानो इदि जाखोबा मानो होनोब्ला दिनैयो बिथांमोना माने फैसा थाखाखौ सिन्था खालामाखै दिनैयो साख्रि बाख्रिखौ सिन्था खालामाखै दिनै गावनि बिसि फिसाय गावनि बिमा बिफाखौ नायनो लुबैथाबनानै दङ जेरावनोखि दिनै फिसा फिसौ देरलांबाय महर मोखां नुलायाखै बिमाया बुरैलांबाय सोरनाबा थैलांबाय सोरनाबा घायल जानानै नाहैनो हायाखै ओरैबायदि दुखु नांथाव मेन गिदिर खामानिखौनो दिनैयो माखौ मावग्रोनांगौमोन माखौ मावग्रोखो बेखौसो मावग्रोनांगौमोन बेखौनो मावासै मानि थाखाय जे मानसिया देरसिन ना बेसादा देरसिन मानसिनि जिउआ देरसिन ना बेसाद बानायग्रा बिल्डिं बानायनाय इउनिभार्सिटि बानायनाय बेफोरो देरसिन बिजिरना नायबानो जाबाय नोंथांमोना मानसिनि जिउआसो देरसिन गतिके मानसिनि जिउखौ नोंथांमोना जेरैखि जाया उदाङाव लाबोनो थाखाय नाजाथाबदो आंनिफ्राय माने जों गासैबो जोंनि जायगानि जोंनि एरियानिफ्राय नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट नोंथांमोननि बा जोंनि सरकारनिसिम रिकुवेस्ट बिथांमोनखौ उदां खालामदोल' जास्ट नोंथांमोना साख्रि होनो गोसो गैया साख्रि होनाङा फैसा 3 लाख 4 लाख होबाय दं होनदों एक्स NDFनि थैनाय न'खरनो बेखौबोथ' रावबो मोनफ्रामजोबाखैनो गतिके जायफोरा मोनाखै बिसोरबो लुबैखालानो आरो जायफोरा सिङाव हाबनानै दङ बिथांमोनाबो बेफोरखौ जेबो लुबैला बिथांमोना लुबैनाया मात्र गावनि न'खरखौ नायनो गतिके नोंथांमोना बेखिनिखौ हाबाखौ अननानै मावनानै होथार थाखानिबो सिन्था खालामनाङा साख्रि होनांगोन होननानैबो साननाङा बिथांमोनखौ जास्ट बे साजा होग्रा जायगानिफ्राय उदां खालामनायनि राहाखौ लाथारदो नैबे इयारावनो नैबे बोसोरावनो मानो होनबा अलरेडि बोसोरथाम थांखाबाय जोंना BTRआ दिनै उकिलनो फैसा होनायाव मथा मथि 1 लाखनि सायाव थांबाय आरोना माने फैसा बुथुमनो दिनै माने हा हुबो गैला माने जेबोआनो गैला होनजासै आरोना मानि थाखाय होनोब्ला जोंहा माने बिगुमैखौ बख'नायनि राहानि थाखाय बेनिफ्राय मानेखि लाङो जेनेबा फैसाखौ थांगाफ्रामबो माने बिदिनो 10,000 20,000 एखमबा 5,000 खुब खमानो 5,000 ना बेबायदि थांगाफ्रामबो माने बेबायदि फैसा लाखियोमोन आरोना जे हाबाखौ मावबाय दं सोलिबाय दं आमुक थारिखआव मोजां खबर फैगोन मोजां खबर जासिगोन गसिगोन बिदि होननानैहाय ओमफ्राय इसोरनोबो खोन्थाबाय थायो ओमफ्राय जों थांनो मोनाबाथाय फन हरबानो होनो आमुक थारिखआव खबर मोनसिगोन फैयै दिनैयो बोसोरथाम बारबाय BTR Accord जानाया बोसोरथाम जाबाय ओमफ्राय दा आङो सानदों आङो सोंथि माने आंनाव फैदों आरोना नोंथांमोना बे सोंथिनि आन्सारखौ फिनखौ हरनो हागोन ना हाया आं मिथिया आंनो हरबानो जाबाय जेसेखिनि हायो जे दिनै BTR सुक्तिया मानि थाखाय जादोंमोन
जे जोङो जे खोनाबाय थादोंमोन दि NDFनि सुक्ति होननानैहाय दिनै हारिनि थाखाय नांनानै जाथिनि थाखाय नांनानै जों साफ्रोमबो बर' समाजनि थाखाय नांनानै दिनै बिसोरो दावराव दावसि अभारद्राय जानायखाय सरकारा दिनै सुक्ति खालामबाय इसोरनि थाखायनो खालामदों होननानै जों मिथियो आरोना जे दिनखालि जोङो सुक्ति खालामनाय खोनादों इदिनखालि ओरैबायदि खुसि न'खरफ्रामबो जोङो बर' न'खरानो खुसिजों मानि थाखाय जे जोंना आमुखि जोंना बाबाया जोंना गुमैया जोंना आदाया उदां जासिगोन नङा होमबा रुजु रुमु संसार मोनजासिगोन बिदि होननानैहाय नाथाय उनाव खोनाबायदि आसुरित शक्ड मा सुक्ति खालामनाय जाखो नोंगौ जोंनाव एसेबांखिनि नलेज गैया बेफोरनि सोमोन्दै जों मोनो मानो होनबा जों पलिटिशियानबो नङा बा जोङो सासे लयारबो नङा बा जोङो सासे बिदि जाजगिरि बा उकिल बा बिदिबो नङा जोङो नङा होमबा स' बेखौ दोनथ' स' नोंथांमोना आंनो बेखौल' खोन्थादि जे दिनैयो मानो NDFखौ सासेबो बख'नो हायाखै बिनि जाहोनखौ खोन्था मा दायनि थाखाय मा जाहोननि थाखाय मा रिजननि थाखाय जे बिसोरखौ बख'नो हायाखै जे फिसा जिथुनिखि बिसोरनाव माने आंनि बिजिरनायावथ' बिसोरनाव जेबो केसानो गैया मानो होनबा बिसोरो टेररिस्टथ' नंखाथारा नङा होमबा आरो बिसोर आउट अफ कान्ट्रिनिबोथ' नंखाथारा जे पाकिस्ताननि माबानि एसेबां थैजासिम साजा होनो थाखाय स' आंनि सोंथिया बेनोदि दिनैसिम मानो गला मानो बख'नो हाला एसेबां फोथायनानै बेसेबांबा गावनिसाय बांसिन फोथायदोंमोन दि बख'सिगोन होननानै आं डाइरेक्ट होनबाय सरकारखौनो आं बख'गोन होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै मानो इदि जाखोबा मोनसे रिकुवेस्ट सरकारनिसिमबो बा गोलाव गेदेर सुबुंफोरनिसिमबो आरोना जिथुनिखि दासिमबो उदांस्रिनि थाखाय दावहा नांनानै जेराव जेलाव जोबजानाय सुबुंफोरखौ दिहुननो हायाखै स' नोंथांमोनखौ अननानै जेरैखि जाया नाजाथाबनानै नोंथांमोना बिसोरखौ उदां खालामनायनि राहाखौ लाथारदो नैबे इयारावनो नैबे बोसोरावनो मानो होनबा अलरेडि बोसोरथाम थांखाबाय जोंना BTRआ जानाया दिनैयो बोसोरथाम बारबायानो होनजायो गतिके बेनो लास्ट बोसोर माने बे लास्ट बोसोराव नोंथांमोना बिथांमोनखौ बख'नायनि राहा लादो बिथांमोननो फैसा थाखानिबो सिन्था खालामनाङा साख्रि होनांगोन होननानैबो साननाङा बिथांमोनखौ जास्ट बे साजा होग्रा जायगानिफ्राय जेलनिफ्राय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामनाय दे बिथांमोनखौ नागारनायनि राहाखौ लाथारदो मानो होनोब्ला बिथांमोननि जिउआथ' बारा एसेबां गोलावथ' नंखाला मानो थाखाय होनोब्ला दिनै अलरेडि बेसेबांबा बोसोर जेलाव खाथिखाबाय गतिके बेखिनि उननि समखौहाय नै बिथांमोनखौ रुजु रुमु संसार जानो थाखाय बा साननैसो बे बुहुमाव थासान्दियाव गोजोन संसार जानो थाखाय होलांनो थाखाय आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामबाय बा आंनि नोंथांमोननिसिम आर'ज गाबनाय थाबाय आरो मानो होनोब्ला दिनैयो बिथांमोना माने फैसा थाखाखौ सिन्था खालामाखै दिनैयो साख्रि बाख्रिखौ सिन्था खालामाखै दिनै गावनि बिसि फिसाय गावनि बिमा बिफाखौ नायनो लुबैथाबनानै दङ जेरावनोखि दिनै फिसा फिसौ देरलांबाय महर मोखां नुलायाखै बिमाया बुरैलांबाय सोरनाबा थैलांबाय सोरनाबा घायल जानानै नाहैनो हायाखै ओरैबायदि दुखु नांथाव मेन गिदिर खामानिखौनो दिनैयो माखौ मावग्रोनांगौमोन माखौ मावग्रोखो बेखौसो मावग्रोनांगौमोन बेखौनो मावासै मानि थाखाय जे मानसिया देरसिन ना बेसादा देरसिन मानसिनि जिउआ देरसिन ना बेसाद बानायग्रा बिल्डिं बानायनाय इउनिभार्सिटि बानायनाय बेफोरो देरसिन बिजिरना नायबानो जाबाय नोंथांमोना मानसिनि जिउआसो देरसिन गतिके मानसिनि जिउखौ नोंथांमोना जेरैखि जाया उदाङाव लाबोनो थाखाय नाजाथाबदो
आंनिफ्राय माने जों गासैबो जोंनि जायगानि जोंनि एरियानिफ्राय नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट नोंथांमोननि बा जोंनि सरकारनिसिम रिकुवेस्ट बिथांमोनखौ उदां खालामदोल' जास्ट नोंथांमोना साख्रि होनो गोसो गैया साख्रि होनाङा फैसा 3 लाख 4 लाख होबाय दं होनदों एक्स एनडिएफबनि थैनाय न'खरनो बेखौबोथ' रावबो मोनफ्रामजोबाखैनो गतिके जायफोरा मोनाखै बिसोरबो लुबैखालानो आरो जायफोरा सिङाव हाबनानै दङ बिथांमोनाबो बेफोरखौ जेबो लुबैला बिथांमोना लुबैनाया मात्र गावनि न'खरखौ नायनो गतिके नोंथांमोना बेखिनिखौ हाबाखौ अननानै मावनानै होथारदो। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।